खुलुमबाय दिनैनि बदलनि स्टुडिअ आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ क'क्राझार एनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनो रायजो बेंगिरिनि बिथोन क'क्राझारनि नंखाय एनकाउन्टारनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै एबसुआ बिटिआरनि दरब्रैबो जिल्लायाव सोमावसारदों आसाम सोरखारा दिनै 2479 गान्दा गं सावदों आसामाव गोदान आदबनि गं 20 जाहाज लाबोगोन फेक एनकाउन्टाराव बोलि जानांनायफोरनि नखरनो अनसुंथाइ होनो बर' आर्टिस्ट एस'सिएशनआ सान्तिपुराव खेन्दा बुथुमदों चिराङाव बेंटल आइ पवालि सरजाबनाय आइ दैमानि दालां बानायनाया गोहैलो जादों रायजो राजानि अजद लंथं सावगारिनि सावथुन बानायनानै जोबथेसालियाव थानांनाय राज कुन्द्राया जामिनाव गबाय 1 अक्ट'बरनिफ्राय जागोन जर'खा मेट्रिक आनजाद 9 आरो 11 थाखोनि क्लासआ 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन दानिया दङ आबुं रादाब थांनाय 18 सेप्तेम्बर खालि क'क्राझार जिल्लानि उल्टापानि ओनसोलाव सन्देहगोनां एनकाउन्टार खालामनानै गोदानै जोनोम मोननाय ULBनि सन्देह खालामजानाय सानाय थिउरियाखौ जिउ फोजोबनायनि सायाव नायबिजिरनो रायजो बेंगिरिया बिथोन होबाय क'क्राझार एनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनो आफां आसामनि कमिशनार जयन्त नार्लिकारनो बिबान होबाय रायजो बेंगिरिया मख'नो गोनांदि रायजो बेंगिरिया बे जाथायनि सायाव गेबेङै नायबिजिरनानै 15 साननि गेजेराव रिपर्ट गथायनो नार्लिकारखौ बिथोन होदों होननानै आसाम सोरखारनि नखर आरो राजखान्थि बिफाननि नेहाथारिया नटिफिकेशनाव फोसावदों मख'नो गोनांदि क'क्राझारनि एनकाउन्टार जाथायनि उनावनो बिटिआर हालामाव गोख्रों खुद्रिखांनाय आरो सोमावसारनाय थासारिया सोमजिफुदों पुलिस बिफाना नंखाय एनकाउन्टार खालामनानै सानै दाय गैयै लाइमोनखौ इनायै बुथारनायनि गोख्रों अजद सिखांदों थांनाय 18 सेप्तेम्बर खालि क'क्राझार पुलिसआ नंखाय एनकाउन्टार खालामनानै सानै बर' लाइमोनखौ जिउ फोजोबनायनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ दाबि खालामनानै दिनै एबसुआ सोमावसारनाय हाबाफारि लादों एबसुआ दिनै क'क्राझारनि एनकाउन्टारखौ सोंखारियो आरो थार बिजिरनाय नागिरनानै बिटिआरनि दरब्रैबो जिल्लायाव जिल्ला एबसुनि बानजायनायाव 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों बबेखानि मिरु एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला एबसुआ क'क्राझारनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव बानजायनाय सोमावसारनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो आरो नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनो बिटिआर सोरखारा साख्रि होनायखौ बरायो बेजों लोगोसेनो इयुनाव जाहाथे बेबायदि जाथाया फिन जाबावा बेखौ नोजोर होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ खावलायो आरो बेनि सायाव नायबिजिरनायनि फिथायखौ थाबैनो नांगौ होननानै दाबि दैखांबावो क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव नंखाय एनकाउन्टारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ हारिमु आफाद बर' समाज आरो बिटिआरनि गासै मोन 12नि बांसिन गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफोरा बाहागो लाफैनानै एबसुनि 2 घन्टा खुद्रिनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो होननानैबो मिथिनो हादों दिनै बुहुमनां गान्दा सान WWE मुंनि मोनसे हादोरनाङारि फसंथाना 2020 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय बुहुमनां गान्दा सान फालिदोंमोन आरो बै साननिफ्रायनो दिनैनि सानखौ बुहुमनां गान्दा सान महरै फालिबोदों आसामावबो दिनै बुहुमनां गान्दा सान फालिदों बुहुमनां गान्दा सानजों लोब्बा लानानै दिनै आसामाव सोरखारा हाग्रा बिफाननि बानजायनायाव गासै मोन 2479 गान्दा गंखौ सावनानै सेवहांगार खालामदों गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गोबासा केबिनेट मन्त्रि MLA आरो आसाम सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव दिनै बगाकाराव सोरखारि हाबाफारिनि गेजेरजों मोन 2479 गान्दा गंखौ सावनानै सेवहांगार खालामदों मख'नो गोनांदि बगाकाराव गान्दा गं सावनाय हाबाफारिखौ सा 27 पुर'हितफोरा मोन्थोर आवरायनानै आरो फुजा फाथाल होनानै जागायजेनदों बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै खुंनाय मेलाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि गान्दा गं फाननानै सोरखार सालायनो हाया गोनो गोथो साननाय आरो सोरां फालांगिखौ फोजोबनो थाखाय बेफोर गान्दा गंखौ सावनाय जादों बबेखानि गान्दा गंआव मेडिसिन दं होननानै सिगांनिफ्रायनो सानना लाबोनाय जादों नाथाय गान्दा गंआव जेबो मेडिसिन गैया गान्दाखौ बुथारनायनि सोलाय रैखाथियाव लाखिनायासो जोंनि थांखि होननानैबो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों रिपर्ट बादिब्ला रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव दोनथुमनाय आरो सोरां सिखारिफोरनिफ्राय बोखांनो हानाय कौटि कौटि रांनि गान्दा गंफोरखौ दिनै रायजो सोरखारा सावनानै फोजोबस्रांदों
आसामाव थाबैनो गोदान आदबनि गं 20 जाहाजफोर लाबोगोन। मंगलबारखालि गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रआव आसामनि हान्थामेला मन्त्री चन्द्र मोहन पाटवारिया बे बाथ्राखौ फोसावदों। मन्त्री पाटवारिया बुंनाय बादिब्ला बे समाव गंथाम गोदान आदबनि जाहाजखौ माजुलियाव दैथायहरबाय। बबेखानि आसामाव नाव सेनानि फोरोंथाय मिरु बानायगोन होननानैबो मन्त्री पाटवारिया बुंदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां माजुलिनि निमाती घाटआव गिख्रंथाव दिङा जाब्रबथाय जानायनि उनावनो आसामाव गं 20 गोदान आदबनि जाहाजफोरखौ लाबोनो थाखाय रायजो सोरखारा बिथांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिसनि नंखाय एनकाउन्टाराव बोलि जानांनाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि दुखुथिया नखरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना राहा लादों। मंगलबारखालि चिरां जिल्लानि साहा भारत भुटाननि सीमा ओनसोल सान्तिपुर हाथायाव बाजार कमिटिनिफ्राय गनायथि लानानै गलादारफोरनिफ्राय सोर बेसेबां होयो जेबो दाबि दावा गैयाजासे रांनि खेन्दा खांदों। बे खेन्दा खांनानै मोननाय रांखौ दुखुथिया नखरनो गथायनाय जागोन होननानै चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना मिथिहोदों। गमामायैनो दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनो थाखाय राहा लानाय बे खामानिया बाख्नायथाव होननानै गोबाङानो बुंदों। चिरां जिल्लानि गोग्लैसोनाय ओनसोल आइफावालि आरो बेंटलखौ सरजाबनाय आइ दैमानि सायाव पाका दालां बानायनाया जोबोर गोहैलो जादों होननानै जायगानि रायजो राजानि अजद ओंखारदों। मख'नो गोनांदि बे दालांखौ थांनाय 2019 मायथाइनि 2 जानुवारियाव बै समनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बेखेवनानै होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो मावनाय खामानिया जागायजेनदोंमोन। दासिम माखासे पिलारफोरा जाबायब्लाबो नाथाय गोबां मावनो गोनां दंबावो। बे खामानिखौ मावफुंनो थाखाय टिका मोननाय थिकादार जयन्त नार्जारिनि सायाव जायगानि रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायदों। बेखायनो आद्रा थानाय लुफुंनाय खामानिखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ जाहाथे गोख्रैयैनो मावफुंहोयो बेनि थाखाय जायगानि बयबो रायजो राजाया गोख्रैयैनो खावलायदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि शिल्पा शेट्टीनि फिसाय राज कुंद्राया 64 सान उनाव जोबथेसालिनिफ्राय जामिनाव गबाय। मख'नो गोनांदि राज कुंद्राया माखासे लंथं सावगारिनि सावथुन बानायदोंमोन। बेनि दायावनो मुम्बाइ पुलिसआ सावथुन दिहुनगिरि राज कुंद्राखौ एरेस्ट खालामदोंमोन। अदेबानि बिसि शिल्पा शेट्टीया बेफोरनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिथारामोन होननानै बुंदोंमोन। आथिखालाव गावनि फिसाय राज कुंद्राया जामिनाव गनो हानायखौ फावखुंग्रि शिल्पा शेट्टीया जोबोर गोजोननाय मोन्दों होननानै गावनि टुइटार एकाउन्टआव लिरदों। फैगौ दुर्गा फुजानि सिगां खुंगोन जर'खा मेट्रिक आनजाद। 1 अक्ट'बरनिफ्राय जागायसिगोन जर'खा मेट्रिक आनजाद। सोलोंथाइ बिफाना सिगाङावनो फोसावखानाय बादियै फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय 11 अक्ट'बरनि गेजेराव जागोन जर'खा मेट्रिक आनजाद। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय देग्लाय मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादखौ खुंनो हानाय थासारि जायासै। अब्लाबो गोजौ सोलोंथाइनि थाखाय नम्बर इभालुएसननि जोहै रिजाल्ट फोसावनाय जादों। नाथाय इभालुएसनाव मोननाय नम्बरनि सायाव गोजोनै फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ बिफाना जर'खा आनजादनि खाबुखौ होदों। बे थांखि बादियैनो सोलोंथाइ बिफाना फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय जर'खा मेट्रिक आनजाद खुंगोन। रिपर्ट बादिब्ला जर'खा मेट्रिक आनजादा सिगांनि बादि 3 घन्टानि सोलाय 2 घन्टा सम जागोन आरो सिगांनि बादिनो सीसी केमेरा आरो फ्लाइं स्क्वाड थागोन। जर'खा मेट्रिक आनजादखौ रायजोनाङै गासै 302 आनजादसालियाव खुंगोन आरो गासै सा 22,810 फरायसाफोराल' बाहागो लागोन। बेबादिनो जर'खा हाइ माद्रासा आनजादखौ रायजोनाङै मोन 23 आनजादसालियाव खुंगोन आरो बेयाव सा 43 फरायसाफोराल' बाहागो लागोन। बेनि थाखाय सेबाया गासैबो लाहार फाहार खालामदों। नाथाय बे आनजादाव रेंकिंनि जायगा थागोन ना थाया बेनि बागै सेबाया रोखा खालामाखै। कभिडनि गाग्लोबनाया रायजोआव लासैनो बाङाइ जालांनायखौ नोजोर होनानै कभिडनि नेमखान्थिफोरखौ गुरुं खालामबाय। बेजों लोगोसेनो फैगौ 1 सेप्तेम्बर खालिनिफ्राय रायजोआव 9 थाखो आरो एसे सेथि बोसोरनि क्लास जागायसिगोन होननानै मिथिनो हादों। कभिडनि थासारियाव गाहामसिनाव फैब्ला फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय थाखो 9 आरो एसे सेथि बोसोरनि क्लास जागायगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बबेखानि थाखो 9 आरो एसे सेथि बोसोरनि क्लास जागायनायनि सिगां सोलोंथाइ बिफाना मा बिथिङाव नोजोर होयो बेखौ समासो खिन्थागोन। मख'नो गोनांदि थांनाय 20 सेप्तेम्बर समबार खालिनिफ्राय 10 थाखोनि क्लासआबो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।